खिजुर फिथाइ। खिजुर फिथाइया मिथिंगायारि मोननाय मोनसे गोदै फिथाइ। खिजुर फिथाइखौ जों गोबां जायो, नाथाय बेनि गोनांथिखौ जों मिथिया। खिजुर फिथाइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खिजुर फिथाइयाव मोननाय प्रटिन, एन्टिअक्सिडेन्ट, केलसियाम, पटासियाम, मेगनेसियाम, आयरन आरो भिटामिन B6आ जोंनि देहानि सावस्रियाव गोबां मुलाम्फा होयो। जुदि नोंथाङा देहायाव जानाय सरासनस्रा बेरामफोरनिफ्राय रैखा मोननो लुबैयो, अब्ला नोंथाङा खिजुर फिथाइखौ जा। खिजुर फिथाइया देहायाव जानाय सरासनस्रा बेरामखौ होबथानायाव मदद खालामो। खिजुर फिथाइया जोंनि बिगुर आरो खानाइनि थाखाय जोबोद मोजां। लोगोसे खिजुर फिथाइया जोंनि मेलेमारि सावस्रिखौबो बांहोयो। बेनि अनगायैबो खिजुर फिथाइया बिखानि सावस्रिखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे डाइजेसन, मोदोमनि लिरथाय खमायनाय, देहानि हाराखौ गोख्रों खालामनाय, किडनि, ब्लाड सुगार बेफोरबायदिखौबो दबथायनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो खिजुर फिथाइया देहाखौ गोख्रों लाखिनायजों लोगोसे इमिउन सिस्टेमखौबो बांहोयो।